ओमफ्राय मा होनगोन नोङो? जोङो दा गामियाव बेरायनो फैदों। Hey guys, good evening arna. बयखौबो इनिफ्राय बिराद गोबावजों दिनै मोनसे ब्लग आरोना माने सोलाबथाराखैमोन नालाय बिदिनो आरो ब्लगखौबो बारा कन्टिनिउ लाबाय थानो हायाखै आङो। ओमफ्राय जों दायो बेरायनो फैदो आरोना इभिनिंनि बेरायनो फैदो। बेथ' खासिनिंनि सोरबा इयो फाइलिना एक्ट्रिसा माबायाव थानाया नैया आगै मामले दोना थानायनिया खायख्लेंना हरलायनाया जों दायो बेरायनो फैदो। ओमफ्राय जोंनिया कभार भिडिअ'नि जागायाव जों मोनफैलायबाय आरोना दाख्लै आं खोन्थिनाया थ' इनो जागोन कभार भिडिअ'नि जागायनो आरोना नै भिउसा बरियानो इखिनियावनो जागोन थ' बरिया नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय दा आं हायलिनानाव मोनसे कुइसन माने ओरैनो मायबा होननो थ' नायलांबाय था दे नोङो माबाफोर बुंना हो रायजोफोरनि सिगाङाव दे मानो थांबाय थादो इखिना हरलाय কিয় লাজ করছি তুমি লাজ করবা নাগে এ মানুহ তো কত গেছি তই কিয় লাজ ইফালে আসুন অসর যা ओमफ्राय मा होनगोन नोङो? जोङो दा गामियाव बेरायनो फैदों। ओमफ्राय इनिफ्राय मा? इनिफ्राय जोबोद समायना जायगाफोरा दा जोङो एसेसो ससे थांबाय माने जोङो थांला आरोना बाय मोनाबाय ओरैनो बार जाखावथ' फैबाय आरोना न'आव बेसे थानो गरम ओमफ्राय दानि मोसानो सिखायखांबाय बिसोरो बिदिनो माने खासि खमायदोंमोन मैयायो ओमफ्राय मोसानाय ओमफ्राय मोसाया रिजार्भ जादों ओमफ्राय दिनै फुरा मोजाङै कमप्लिट सिखायबाय आरो गाबोनबो एसे सिखायबावगोन खेबसे इनिफ्राय सानदे खालि जासिगोन आरो कभार भिडिअ बयबो एक्साइटेड जाबानो जाबाय नायनो थाखाय थ' बरिया नुसिगोन आरोना थ' जि खालि नुयो बरियासो नायबानो जाबाय। ओमफ्राय जों दायो जा फैगासिनो नै माइ ओंखारबायानो जोंनिखिजा बखेबा हाबायानो मा होनबावनो नोङो हो मा होनबावनो र' थाथ'लाय गोजा फैनो नैनो जागोन आरोना लोगोफोर कभार भिडिअ'नि जायगाया नै बरियाखा फैलाय मा होनो होनबाय था लाजिदोनो बिथाङा हाइलिना एक्ट्रिसा दे एसे फोरमायना मायबा मायबि होनना एबार गैया मोसानायाव बिथाङा बिथांसो होनलायलायबाय आङो से माबा बिथांसो होनलाबायबायलै दा ओमफ्राय जोङो दायो थांसै इसा बिमाबो लिंहरबाय थादों नै दा होजागोनथ' थांसै लामाया नायदो जोंनिखौ बेसेबा लेथ्राखा भगबान सोर फाहामनो हागोन बेखौ सोर फाहामनो हागोन माबा माइसो गायजालायगोन जोंनिया लामायानो बेसेबा लेथ्राखा इजाथ' माइ गोजानै मायाव होआ मिथियाहाय माबा भिडिअ हायो ना मानखो साफा खारेबाव होनोसै नोङो आंनिखौ साफा खारेब खालामदोंना खालामाखै खालामदो साफा खारेब खालामदों खालामाखै खालामदो साफा खारेब माने मा साफा खारेबनो माबा साफा खारेब होनदो इयो नुवाखैना आंखौ बामनि बामना दिखांनो आंखौ नै एबार नोंसिना बामना लांबाय बिराद थारलाय गथ'आ इयो माबा दङ 5 बोसोर मनसे दंखायो बेथो बेसेबा गोलोदखा मानसियानो ए भगबान दा जों थांबाय थादों बहा थांबाय थादों जोङो न'आव जों दा न'आव थांबाय दङ रायजोफोर नै लामाया जोंनिया फिस गोजा जोंनिया लामायानो मोजां नंथारालै थ' जों दायो न'आव थांसै ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै मोजां मोनोबा लाइक खालाम आरो शेयार खालाम लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना हो थ' बेखिनियानोसै
कमेन्ट खालामना थ' हर दिनै भिडिअ बेखिनिसै बाय बाय मायबा होनबावगोन मायबा होनबावगोन मा होनबावनो मायबा होनबाव जोंनि भिडिअखौ साबस्क्राइब बानायना हर आरो मोजां नुदोंबा बे भिडिअआवनो मा आरो साबस्क्राइब खालामदो आच्छा दे बिदिबा दिनै भिडिअ बेखिनिसै थ' नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन आरोना बाय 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 बाय